नगाव जिल्ला पुलिस खुंथाया ड्राग्स आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै संदाननाय खामानिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामबोदों आरो समाज बेरेखा खामानिजों लोब्बा गोनां गोबां सुबुंखौ हमनानै आयेन बायदि साजा होबोबाय। नाथाय खायसे सुबुङा दासिमबो बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय गोजान जायाखै एबा बे हाबाजों लोब्बा थानाय खामानिया जोबनानै थाङाखै। बेबायदि समावनो थांनाय 24 घन्टानि गेजेराव नगाव पुलिसनि संदाननाय आरो सेबनायजों आयेन बेरेखा हाबायाव लोब्बा गोनां गोबां सुबुंखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि नगाव जिल्ला पुलिस खुंथायनि रुपहिहाट थानानि इन्सपेक्टर बलराम तेरांनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनायाव 2.07 ग्राम हेर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ आयेन बायदि साजा होगोन होनना मिथिहोयो। बेबायदिनो नगाव सदर थानानि असि आरो TSI नि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया गंसे साबोन केसआव लाबोनाय 9.88 ग्राम हेर'इनजों लोगोसे गं 15 प्लास्टिकनि कन्टेनार हमनो हायो। बेजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनाय जायो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं नगाव पुलिस आरो हयगरगाव आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया जथायै संदाननानै 1120 किल'ग्राम खावनाय एलुमिनियामनि मोब्लिब तार आरो 970 किल'ग्राम लहानि मुवा बेसादफोरखौ हमनो हायो। बेजों लोब्बा गोनां सासे सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो। आरो लोगोसेनो आहमगाव पुलिस पेट्रलिंनि SI माधुर्य पेगुनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया नखराव बाहायग्रा माखासे आइजेंफोरखौ हमनो हायो। बे दायजों लोब्बा गोनां 3 सिखावखौ हमनानै सेबनाय जायो होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोबावो। आरोबाव काटवाल पुलिस थानानि SI रन्जित गगैनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया गं 20 साबोन केसआव लाबोनाय 247 ग्राम हेर'इनखौ हमनो हायो। बेजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होगोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो।